सासे सुबुङा गावनि आखाइजों दामग्रा आगजु सिफुं बानायनानै गोबां रां खामायनो हादों। बे सुबुंनि मुङानो जाबाय सतीश रामसियारि, बाक्सा जिल्ला रामपुर नाथ कुसि गामिनि थागिबि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रामपुर नाथ कुसि गामिनि सतीश रामसियारि बिथाङा थांनाय 15 बोसोर सिगां समनिफ्रायनो गुबुन गुबुन रोखोमनि दामग्रा आगजु सिफुं बानायनायखौ फोरमायदों। बिथाङा गासै मोन7 स्केल फारियै A-B-C-D-E-F-G रोखोमनि सिफुंफोरखौ बानायनाय जायो होन्नानैबो मिन्थिहोदों। बे सिफुंफोरखौ औवाजों लोगोसे प्लास्टिकनि पाइपजोंबो बानायो आरो खाथिनि सिंग्रा, दुमनि, मसलपुर, बरमा हाथाइफोराव बे सिफुंखौ फाननाय जायो होन्नानैबो फोरमायबावो। मख'जाथावदि बे सिफुंफोरखौ फाननानै बोसोराव 2 लाखसो रां खामायनो हानायखौबो बिथाङा मिन्थिहोदों। सोरबाफोर सुबुंनो दामग्रा आगजु सिफुंनि गोनांथि जादोंब्ला बिथांनिफ्राय बायनानै लायनो हागोन आरो 9957589888 बे जानबुं अनजिमायाव सुलाद लानो हागोन। आसा आंनि थङा जाबाय आंनि मुङा मुस्रि सतीश रामसियारि आरो गामिया जाबाय रामपुर नाथ कुसि। नोंथाङा बे सिफुं दामनाय हाबाफारिखौ माब्लानिफ्राय मावनो लाजेनामोन फोरमायगोन नामा? बेखौथ' आं गोबावानो जाबाय बेखौ बानायबाय थानाया मथा मथि 15-16 बोसोरानो जालांबाय। लोगोसे आवगाय आङो बाहेरायाव बहनाखैमोन। आवगाय न'निफ्रायनो खायसे खानिया थारमाने लांफैबाय थायोमोन आरो बेनिफ्राय दा बाजारावबो एसे बहननाय जालांबाय आरो। नोंथाङा मा रोखोमनि सिफुं बानायनाय जायो फोरमायगोन नामा? सिफुङाथ' दा धरिलक 3 रोखोमनि बानायो। दा धरिलक फिसा माबानि बिहुनिबो बानायो, बेनिफ्राय आरो मिडियाम सिफुं बानायो, बेनिफ्राय आरो बेसनि बानायो मिउजिकनि, आरो लोगोसे जोंनि खेराइ बागुरुम्बा बेखौबो बानायो आरो। नोंथाङा बे सिफुंफोरखौ माजों बानायो फोरमायगोन नामा? सिफुंखौथ' आङो अर सावनानै लहाखौ बेदोंनो खुलिनाय जायो। बेनिफ्राय नै प्लास्टिकनिफोरखौ आरो माबादो खुलियो, खेमसिदो बा सुरिदो खुलिनानै सिरिन्सदो साफा खालामनाय जायो आरो। नोंथाङा बे सिफुं बानायनायनि थाखाय बहाबाफोर ट्रेनिं लानाय जादोंमोन नामा? बेवखो आङो ओरैहाय माने ट्रेनिंआ ओरैबायदि आं एसे एला आवगाय बानायखायोमोन आरो बेनिफ्राय बानायनानै एसे प्रेक्टिकेल फैदो आरो फैनानै बेनिफ्राय आरो लोगोसे आरो मबाइलावबो मोनबाय अनलाइनाव नायनानै, बेनिफ्राय बेबायदिनो बानायलांनाय जानायसै आरो। नोंथाङा बे सिफुंफोरखौ बानायखांनायनि उनाया आंथ' ओजाहा मथा मथि पाठसालायाव दखानाव हैयो आरो, बेनिफ्राय आरो लोगोसे जोंहा बरमायाव फानो, बेनिफ्राय सिंग्रियाव फानो, मसलपुर, ओजा सिमला, दुमनियावबो फानो आरो। नोंथाङा बे सिफुंफोरखौ गंसेयाव बेसेबांसो रां लानानै फाननाय जायो फोरमायगोन नामा? बेसेना जाबाय 100निफ्राय 1000सेहालागै फानो आरो आं। नोंथांनियाव सोरबाफोर नोंथांनि जि बानायनाय सिफुं बेखौ मोननो थाखाय माबाफोर कन्टेक्ट नाम्बार होनो हागोन नामा? आदसा बेवहाय आंनि मबाइल नाम्बाराव हरनानै बिथांमोना जगाजग खालामनानै लांफैनो हागोन आरो। जेरै धरिलक आंनि मबाइल नाम्बारा जाबाय 9957589888। नोंथाङा बोसोरसेयाव सिफुं बानायनानै फानना बेसेबांसो रां खामायनो हादों फोरमायगोन नामा? दाथ' आङो सिफुं फाननायजों लोगोसे आरो ओरैनो हाबा कनसार्ट पार्टिखौ गानायजों लोगोसे आरो खेराइ पार्टिखौ थाङो आरो खेराइ गानो, लोगोसे गासैजों सरजाबजोबनानै 2 लाखसो जायो आरो आंनियाव माबाफोरा। नोंथाङा बे सिफुं बानायनायनि बादै माबाफोर आबादफोर मावनाय जायो नामा? आबादालाय आं एसे हा दोङो 7 बिगासो, 7 बिगाखौनो आं न'आवनो खेथि खालामनाय जायो आरो माबा समाव दैज्लां समाव, बेनिफ्राय आरो बाखि समाव आरो बेबायदिनो सिफुंखौ बानायनायाव मथा मथि हरनि माबायालागै 12थायालागै बानायो आं। बेनिफ्राय आरो
ओजाहा माब्लाबा 3टायावनो उथिफिननानै आरोबाव मोनायावबो फिनिशिं खालामफिनबाय थायो फिनिशिं खालाम गोनांबा थारमाने बेबायदि खालामो आरो आं नै दा सिजोनाव बांसिन मोनायावनो उथिनानै थाबैनो उथिनानै फिनिशिं खालामबाय थायो आरो नोंथांनि न'खराव साबैसे सुबुंफोर दं फोरमायगोन नामा? दाथ' जोंहा हिन्जावसाफोरा 7मोन बेनिफ्राय आरो हौवासा सासे उन्दै सानै हरनाय जाहैबाय दा आरो हिन्जावसा सासे हौवासा सासे दं बेनिफ्राय आरो जोङो बोराय बुरै बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।